लाफेरा जोरोम जोरोम अबनि सिखाव खावदों नोङो सालाया नैबे मेथाइखौ लोगोफोर नोंनि सिगाङाव दिनै मोनसे फिसा भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आरोना मानि भिडिअ जों गामियाव मैयानिफ्राय सासे बुरि दंफैयो आरोना मानसिया एसे मेन्टेलि प्रब्लेम दङ ओमफ्राय आं मेन भिडिअ लाबोनायनि मेन कारनानो जाहैबाय मानसिखौ जों सिनाया ओमफ्राय मानसिया बहानि मोजांबो रायज्लायनो रोङा आरोना ओमफ्राय लामा सामा बिदिनो जिरायगोमालाबायनानै सोरनावबा सोरनावबा बिदिनो ओंखाम बिलाबायनानै जायो आरोना ओमफ्राय मोजांबो थाथेरा नालाय थ' गोजां बोथोरनि दिन नालाय बिदिनो लामा सामा जिरायलाबायना थायो आरोना दाबो न'निफ्राय ओंखारबोनानै लामायाव जिरायना दं आरोना दा सोरबाफोर सिनायोब्ला एसे माने खबर लाजायो आरोना खबर लानानै न'आव लांनानै दोनहैनायनि बेब'स्थाखौ लाजायो आरोना थ' बेबायदि लामा सामा जिरायलाबायना थायोबा माब्लाबा गारि मटरनिबो खोथा दंना माने सौग्रावलाबायनानै एक्सिडेन्ट जानायनिबो चान्स थायो नालाय थ' बिदिखौ आं मानसिखौ एसे देखायनो लांसै आरोना नोंथांमोनाबो नायदो सोरबाफोर सिनायोब्ला माने एसे खबर लाजायो आरोना आं एसे देखायनोसै नायब्ला नोंथांमोना हाग्रा थानाया सोरबा औ खानानि फैसाखौ आं सोरबा होदों नामा हराखैलै जलेनसो होनांगौ रायजोफोर सासे मानसि दंफैयो गामियाव मानसियाथ' नैबेनो नै मा लामायाव जिरायलाबायखो नोंलाय हो मा नाम नोंना मा लामायाव जिरायलाबायखोलै हो नंग्रा बुंदों खुथियाव बिसोरो लांदों आरो मारा होफिनो औरैसो लिंलांदों नोंथांमोना माने जोंनि बिमानि बिदा हारसिं बेबायदि रायलायबाय थायो आरोना ओमफ्राय अबेथिं लिंलांखो खोन्थादों सोंनायफोरखौ मोजां फैसा लाफेरा जोरोम जोरोम अबनि सिखाव खावदों नोङो सालाया गामिया मा गामि नोंना मा गामिनिलै खोन्थानो रोङा बेले गामि बेनो दा ओंखाम जानो लाबोदों सिना नामखौ खोन्थानो रोङा मा नामखौ खोन्थानो रोङा थ' बेबायदि बिराद गिदिर थफ्लाखौ बिदि बानानै माने बिदि थाबायबाय थादों आरोना नायलाय माने ओमफ्राय गाव मालायजों थ' बिनि रावफोरखौ खोनायोब्ला नोंथांमोना एसेबाबो हमनो हादों आरोना एसे माने मेन्टेलि एसे प्रब्लेम होननानै ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय नैबेनि माने थफ्लाफोरखौ नायलाय नै एथ' गिदिर माने थफ्ला लायै माने बुहुद खस्थ'यै बिदि थाबायगासिनो दं आरोना माने माब्लाबाबो जों नुफेराखै आरोना बेबायदि मोखांनि जों खाथि खाला ओमफ्राय बेबायदि नुफेराखैमोन आरोना ओमफ्राय बर' मानसिसो बेबो ओमफ्राय बेबायदि नायनो हागोन दंना जाय सिनायो माने सिनायनायफ्रा एसे खबर ला आरोना गोजां बोथोराव माने बेबायदि एथ' थफ्ला नुनो नालाय जोमनोबो रोंबावा जाहैबाय फारसेथिं गस्लाबो गैया नैसो लामाया नै ओरै फैदों मैया मिथिखायो लामाखौ दैमाजों दैमा बारनो मोन्दों गावनि फिसाजों रायलाय जिजों रायलाय रलाय दसे जिरायलाय नङाबा दसे रायलायनि बे थफ्लायाव मा दं ट्राक बेयोलाय बस्थायावलाय माथो दं बे बस्थायाव मा दं मेथाइ इउ माथो बेयाव मा खालामनो नागिरखो हरगोन र' आं नोंहाय साना गोजाखौ गोजाखौ जाखोना जाया जागासिनो ना मानसिफ्रानो गैया दाख्लै एवदों नामखौ मिथिया नोंनिखौ मा बस्थासे दंमोन ओमफ्राय गोराना मा नाम नोंनिया मा नाम नैबे मेथाइखौ नोंहाय साना गोजाखौ होनदां साना गोजा गैयाना इयाव आं दाख्लै बस्थाजों दोनफैखादों नै होनबा बेखौ लांदोनो बेखौबो ए
사나 그래. 이거 작은. 너가 할배 보스탄 쿠신다. 에이, 바람. 뭐. 이거 보자 알아디. 이거 보랑 두디. 나도 이거 뭐로 고로 갈래 맞아. 누르면 집에. 이 집은 나가서 그 자리 그 자스네. 사는 그야. 이거 온다. 예. 작은 비키는 작은. 그야. 막하는 건 이제 작은 남아간. 네네. 그 잡고. 그 잘로 가. 그 자기 하는데 이거 랑데. 아 그럼 집으로 섬나 고리 마이 거의 마이 그야. 여기다 그만 쓰라. 하나 감도 쓰면. 오मफ्राय दालाय बहा थांनोलाय न'आव थांगोन ना बहा थांगोन 다이를 당근하고 오래. न'आव 돈 दै마치. दा न'आव थांगोन ना बबावबा ट्रेन गाखोगोन नोंलाय 생각해 बै औवा 돈 दिनैबो बुरियाव. लाबो गथ'आ लाबो. मालाय मानसिफोर होनो दांग्रांबाय थानांगौ. गाव ज' थायोमोन. हिनजाव लादों नाङानो सिखाब्रा बुंखाबाय. नोंना गामिया गामिया बैलाय माथो औवाबारियालाय ओमफ्राय नोंना मा नाम बैलाय माथो न' ना नामा मा नामलै मुलाबुरिनो ओमफ्राय हौवानि नामा मा नाम हौवानि नामा बै माबायाव आं बै बिफेन बिमा मानसि दसे र'ब्रा जिरायथ' नों सोंनि नोंनाव ओमफ्राय फिसालाफोर दंना गैया फिसालाबो दं मा नाम खोन्थानो रोङा ओमफ्राय जों गामिनि थिग नैबे दालांखौ नैबेदि बारनो नागिरदों आरो ना नैबेयो ओमफ्राय थफ्लाखौथ' बेबायदि गाराखै बियो थफ्लायाव मा दंथाय मोजांबो देखाया आं दा नायदोंमोन मेथाइ पेकेट बिदि मेथाइ पेकेट माने नुलाबायदों आरो ना थ' मानसिया ओरैजाय सोनाबथिं थाबायलांबाय आरो ना ओमफ्राय आंबो गाव थाबायलांबाय थाबाय नालाय आंबो थाबायलांफानो एसे उसुबिदामोन थाबायलाङासै मानसिया सोनाबथिं थाबाय जायखिया ओमफ्राय गावनि नामखौबो मोजां खोन्थानो रोङा ओमफ्राय गामिखौबो मोजां खोन्थानो रोङा आरो ना ओमफ्राय जाय नैबे दखाननिफ्राय मोननैसो बुट ओमफ्राय मेथाइ मोनसे बिनानै लांना थांबाय दा सोरबाफोर सिनायब्ला बेनो आरो ना गोजां बोथोरनि सम नालाय आं दहायनो बुंखादों गोजां बोथोरनि दिन बुरि मानसि बिराद थफ्ला लुन लानानै बिराद खस्थ'यै गिदिंगासिनो दं आरो ना सोरबाफोर सिनायोब्ला माने खबर लाफैलायनानै लांफैलायनाया मोजां आरो ना दाथ' आरो बहुत गोजां बोथोर दिन मोजां गाज्रि मानसि थायो सोरबाफोर माने लामा सामाजों गारि मटरनि सम नालाय एक्सिडेन्टफोर जानायनि बहुत चान्स थायो आरो ना थ' बेफोरखौ नोजोर बोनानै माने न'खरनि मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा एसे सिनायलायोब्ला खबर लालायनाया मोजां आरो ना दानिबो माने जानला मोनला थालाबायनो नागिरो थानायाबो दानि लामायावसो जिरायलाबायना थानाय नुबोदों आरो ना ओमफ्राय सोरबाफोर बिदिनो बर' मानसिफ्रासो जेनेबा सिनायनाय मानसिफ्रासो दोनबाय सोरबाफोर हारसा बेलेग गुबुन जातिफ्राथ' बेफोरखौ खेर खेराया नालाय दा बेफोरखौ एसे गिनांगौ आरो ना